हाय लोगोफोर, गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय आरो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय UGC नेटनि एडमिट कार्ड, बेखौ माबोरै डाउनलड खालामो। दा नोंथांमोना बयबो मिथिगौ जानांगौ दिनै UGC नेटनि एडमिटखौ एग्जामनि एडमिटखौ दिनै रिलिज होबाय। बेखायनो आं दा बेखौ माबोरै डाउनलड खालामो आं बिनि सायाव मोनसे भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना हेल्प मोनगोन बेखौ आसा खालामबाय। दा आं भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना बेयाव गुगोलाव थांनानै सार्च खालामनांगोन। बेयाव UGC नेट होब्ला मोनगोन। दा बेखौ आङो होलायला, आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जाखाबाय। नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुना होबानो डाइरेक्ट मोनखागोन। बेनि उनाव नोंथांमोना नायदो, आं खोन्थानोसै माबायदि खालामो। नोंथांमोना लिंकआव थाङोबा नैबेबायदि मोनगोन, डाइरेक्टलि नैबे ओंखारखागोन। बेखायनो नोंथांमोना बेयाव नुनो मोनखादों जे एप्लिकेसन दं। नैबे एप्लिकेसनाव नोंथांमोना जाय एप्लिकेसन नोंथांमोना अनलाइन खालामना मोन्दोंमोन, बैयाव एप्लिकेसन नाम्बार थाखायो। बेखौ नोंथांमोना बेयाव लिरदो एप्लिकेसन नाम्बाराव। बिनि उनाव नेक्स्टआव नोंथांमोना नैबेयाव मोनसे नुदों डेट अफ बार्थ। नोंथांमोना गाव गावनि डेट अफ बार्थखौ होदो, जायखौ अनलाइन खालामनायाव नोंथांमोना होदोंमोन। बेनि डेट अफ बार्थखौ नैबेयाव लिरबानो नोंथांमोना एडमिटखौ मोननो हागोन। बेयाव पासवर्ड नांलाया, गोनांथि गैलाया। एडमिट डेट अफ बार्थजोंनो खालामनो हागोन। बेनि उनाव नोंथांमोना मोनगोन नै बेबायदि मोनसे कड। बेबायदि कड नोंथांमोनाव गुबुन गुबुन ओंखारगोन। आंनाव बेबायदि दङ दायो। बे कडखौ नोंथांमोना नैबेयाव होनांगोन। नोंथांमोना बांद्राय गोबाव जायोबा नोंथांमोना रिफ्रेस खालामनानैबो लानो हागोन। गोदान कड फैबाय थागोन। नोंथांमोना बे कडखौ नैबेयाव होनानै साबमिट खालामनांगोन। साबमिट खालामनायनि उनाव नोंथांमोननि एडमिटआ ओंखारगोन। बेखिनियानो, नोंथांमोना बेजों निस्सय हेल्प मोनगोन। नोंथांमोना एसेबाबो हेल्प मोनगोनखौ आं आसा खालामबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो साबस्क्राइब खालामदो। एसेनोसै।